Hai लोगोफोर गिबियावनो आंनि अननाय आरो खुलुमनायखौ नोंथांमोनसिम बयनिसिमबो जासिहरनाय थाबाय आं दिनै गोदान भिडिअ लानो सानदों नोंथांमोना देखायनो सानदों आरोना जि आंनि मा होनो जि सिगांनि समाव आं खोन्थादोंमोन ना भिडिअ आंथ' दाख्लै माने अपेनिंआव खोन्थानाय जायासै नालाय दिनै खोन्थानोसै आं नोंथांमोननो जाबाय राइसनि नैबेनो नायदो नोंथांमोन लोगोफोर माने दिनै कास्टमार गैया आरोना दायो माने फ्रि आरोना बेलासि समबो जाबाय आरोना फ्रि माने फैबावनो दङ फैनो कास्टमारफ्रा ओमफ्राय नायलांदो लोगोफोर देखायनायसो फैलायबाय फिसायानो माने लड लानो हाया थरल' बानायखायो आरोना एफा गोबावनिफ्राय सिमां मोनबाय खिन्थु अपेनिं जानानै साननै जाबाय आरोना आं अपेनिं खालि आं भिडिअ खालामनो हायासै मानो होनबा गिर्जा बायदिसिना खालामनानै एसे बेलासि मोनायावसो लानाय जाबाय नालाय बेनिखायनो आं भिडिअखौ होनो हायासै खामानिबो बेस्थ' जाबाय संनाय खावनाय जाना जानाय खारोना लोगोफोर नैबेनो बेन्स बेला माने मिनि खारेन्टखौ दाननानै दोनजोबदों आरोना बेयावहाय मोनथाम बोसोर थानांगौ आरोना नैबे आरोना नैबे मोनथाम दं आरोना नैबे आं मोनसे लाबाय ओमफ्राय नैबे मालिगावथ' मा होनांगौ गोथांथारबो नङा आरोना मा होनांगौ बाथि कालारहां ओमफ्राय गोमो ओमफ्राय कमला कालार बिदि लाइट दं नालाय ओमफ्राय बेखौ अन खालामनांगौ सोनांगौ आरोना आं सानदों आं गिनायबो मोनो सोजोबनानै अन खालामजोबनांगौ आरोना मोननै दंबावो ओमफ्राय सोलाङो मोनसेखौ सोलाङै खोन्थाखाबाय नोंथांमोननो नायलांबाय थादो लोगोफोर ओमफ्राय बिनिफ्राय बेयाव अन खालामबाथाय बेखौ सोजोबबा अन जानानै नैबेयाव थाङो आरोना ओमफ्राय बेनिफ्राय नैबेयाव फैयो ओमफ्राय जेब्ला मेचिनखौ चालु खालामो अब्ला बेखौहाय ओरै नारलायनानै 10 सेकेन्ड लानांगौ ने 10 सेकेन्डनि उनाव गोजौआव खालामनांगौ आरोना नैबेयाव लिरनाय दंलाय लोगोफोर नै नायदो नै ओमफ्राय अफ खालामोबा लास्टआव नैबेयाव गोजायाव थुनांगौ आरोना अफ खालामो उनाव सोलोंबाय थानोसै आंबो संनो सोलोंगोन माबायदि आखाया बिराद गुदुं जायो होनदों बाबाया जोंना संनो हागोन हाया मालाबा खोन्थानांगौ संनायनानै दै दाथ' आङो बिनि खामानिखौ खोन्थाजोबखाबाय माबायदि अन खालामनांगौ माबायदि मानांगौ माने जोंबो बांद्राय रोङा आरोना साननै सानथामल'सो जादों नालाय फैनो जानायानो दायो आं मटर खोन्थानोसै रेडि मटरा बेसेमोनलाय माबाया नैबे मटरा बेनो मटरा जाबाय बिनहाउस नायदो लोगोफोर ओमफ्राय बियो अजना नै बैयावनो लिरनाय दंखायो लोगोफोर नै नायदो केजिआबो दङ नै 129 केजि माने बिदि अजना आरोना ओरैबायदि थिखोनो हाखाया साथाम साब्रै नङाबा थिखोनो हाया बेखौ माने ओरैबायदिखा लाबोनायावथ' बिराद खस्थ' मोनखादों गारियाव थिखोनायाव मालाबा सान्द्रि लगायनाय जाबा गोरा नालाय माने सान्द्रि लगायनाय जाबाथाय माइआबो स'सो गखायो आरोना ओरैबायदि सौखिंखा मैयाथ' माइब्रा लाबोदोंमोन आरोना फार्स्टआव ओमफ्राय माइब्रा लाबोना बोबाय सिथाबनानै ओरै एसे सुथाजोब्बाय फैफिनबाय माइआनो दंबावो दाबोयावनो माइआनो दङ माइ मोनायफ्राव मानायफ्राव गोलैनाय मानायफ्रा थालाङो आरोना बिदिनो एसे एनै हाफावबो गोलैयो माने बयखौबो खुन्थुजोबनो हाया नालाय खोन्थाहरलाय लोगोफोरनो नै माइखौ लांग्राया नै होथेनानै दोनदों नैबे होथेयो नालाय नैबेखौ नारलाय खालामबानो होथेनाय जायो नालाय बेयावसो सालिया नैबेसो जाहैबाय मिनिया आंथ' दाथ' लोगोफोरनो खोन्थाजोब्बाय बिसोरा माबायदि खालामनांगौ खोन्थाबाय आं दिनै खोन्थानोसै बिनि खरसा बेसेबां थांदों जों गैयिनि थाखायथ' बिराद माबा आरोना बिराद बुरजा फैसाया जोंना नैबेयो भिडिअ जानो लादों बे आथाल'आनो बेफोर एक्सट्रा बावसो आरोना नैबे मोनसेल'आनो 65,000 लादों आरोना ओरैबायदि दामखा खादों बेफोरनि होमबा भिडिअ दंसै नालाय बेयाव गासिबो थाजोबदों बेनो 65,000 लाखादों आरोना स' गासै थांनो जाहैबाय आरोना 2,30,000 थांदों आरोना टटेल लागायजोबबाय आरोना 985 मिनिटसो गासै लागायजोबनानै जोङो थांनो थाखाय बिराद मानोना बिराद फैसा आरोना
लोगोफोरा आं भिडिअखौ एसेयावनो दोनसै अन्नानै आंनि भिडिअखौ नायलांबाय थादो जोबजासे आरो लोगोसे शेयार आरो साबस्क्राइब खालामदो लोगोफोर बाय